मा सोमस्रि दख'ना बायथारमारनोसै होनबा नोङो दिनैनो? औ लफाय दख'नाखौ। फाइट साला लफाय मैयानिफ्रायनो खोनासंबाय आङो माबा लफाय दख'नानो हा खालि दिमागाव लफायल'सै नामा नोंना हो नोंना मेलेमा गाज्रि जाबाय मिथिबाय नोंनि मेलेमखौ बख'नानै सुदो नों सोमस्रि। नों मा बुङो जेबो मिथिया खालि आंनो लफाय दख'ना नांगौ। लफायनो नामफोराबो जे लफाय आरो सोर दोनजेनदोंलै आयौ लफाय। आयौ मा राजा सिरि था मालाय गुबुन मोजां मोनलायनो सेंग्रा सिख्लाफ्रा मालाय जि नांलायलासिनो थाङो जोंना माबा अबावबा थांबा नांलायसो थांनांगौ आरो ना नांलायनानै थाङाबाथाय मोजाङानो बेरायनाय जाखाया माने खालि नांलायनायल'। मा थांब्रा जाय कापोलफोरा जाय मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोदै गोदै रायलायलायबाय थायो थांब्रा बिसोरजोंनो मा नांगौ दङ नोंलाय आं बिसोरनावनो लफाय दख'नाखौ बिहैथां। नोंनाबाथाय आरो दिनैलाय बेसेबांथो फाननो हाखो हांगारि दख'नाखौ? गैयाहाय आब' गावदां दख'नाखौनो गांसेबो फाननो हायाखै। गैयाहाय आंनाबो दख'नायानो गामसा गांसेल' नांथारदों दिनै। दख'ना भन्टिह दख'ना जारौ माइनाव दख'ना इफाले ভাল दख'ना আছে আহক नै बेना दारि जामावनाबाथाय लिंहरख्राव गावनि कास्टमारखौ बोना लांगोन आरो मालाबा बिनि दारिखौ फुजोबनासो होगोन आं। नंगौहाय जै दिनखालिनिफ्राय नैबे दारि जामाव जिरायफैदों बै दिनखालिनिफ्रायनो बर' सिख्लाफ्रा दारि जामावनावल' दख'ना बायनो थांथारसै। আহা ভন্টি আহা মাইনাহত আহা ভাল দখনা আছে আহা। फै नानिमोन फै दख'ना लांफै नै मोजां दख'ना दंसोगारो गोदान कालेक्सन फैथारदों फै लांफै। ओइ नानिमोन आंनावबो बिराद मोजां दख'ना दंसोयो फै लांफै। आहा भन्टी इफाले आहा। ओइ हाफां हारसा बांगालफोरनावसो दाम खम दख'नाखौ मोनो बिसोरनावनो लायनोसैथ' बै बांगालनावनो लायनोसै। आं दख'ना बायाहाय आंहा 18,000नि दख'नाखौसो नायनो फैदों माबायदि नुयो मोगथाङाव फेसबुकआवल' नुबाय थायो आं दख'नाफोरखौ। आयु होमबा नों दख'नाल' नायनो फैदों? औहाय दख'नाल' नायनो फैदों आं माबायदि नुयो होननानै आरोना 18,000नि दख'नाखौ खैना गोदानफोर गानग्रा दख'नाया बेखौ थौलाय सोंहैनि बैसोरनाव। जारोमोन नायदो माबायदि दख'नाखौ नांगौ। बै दख'नाया बेसेबां? बै जोंनिया बियो 3,000। ओमफ्राय बै गेजेरना बियो 4,000। ओमफ्राय बै गेजेरनि खाथिनिया बैयो बियो 2,000। हा माबायदिथो दख'नाखौ नांगौमोन नोंनोलाय? माबा बै खैना गोदान गानग्रा दख'नाया बेखौ नांगौमोन आंनो। बोरै नायनि बे दख'नाया आंनाव गैयाहाय। खैना गोदान गानग्रा दख'नायाबा आंनाव दङ आंनाव लांफै। এই ভন্টিহত ইফালে সব কাপোৰ আছে সব ডিজাইনৰ কাপোৰ আছে আহক। ঠিক আছে চাম বাৰু অলপ পিছত আহি আছো। ঠিক আছে ভন্টি কোনো কথা নাই আহক। माबा आंनो खैना गोदाना गानग्रा दख'नाया गोमो खालारनि नांगौमोन आरो दङ ना? औ दङ। देलाय नायनि। बेलाय नै गोमो दख'नाया खैना गोदानफोर गानग्राया। ओइ दाउसो देलाय मा एसे मोजाङै नायलाय दख'नाया आयु। आरो मोजां नुदोंबालाय। है देगावानो गैया राङानो गैया बोरै लानांगौ जा नायगोनल'। दे गाननो थाखाय लाखादो देनां हाबाफोराव गाननो दे लां। ओमफ्रायलाय दामफोरालाय बेसेबांथो? 18,000 लायो जारौ लांदो। आयु एसेबां दाम 18,000 गोजोन खम जाया आरो? लांथारोबालाय एसेसो खम जागोन आरो हा लाङोबालाय खम खालामगोन आरो एसेसो। माथो फेसबुकफोरावलाय बेफोरबायदि दख'नाखौ 4,500 होनो। हा बेफोरबायदि दख'नाखौलाय बहा 4,500 मोननांगौ जाखो? मोनो दे दख'नाफोरा एखे जाबाबो क्वालिटिफोरा एखे जायाना दख'नानि खुन्दुंफोरा एसे बेलेग जायो आरो खायसे आगरफोरा एखे जाबाबो दख'नाफोरा एखे जाजोबा ना बे खुन्दुंनि सायाव सोनारनानैसो दामखौ लायो जोङो। बेलाय पियर पाटनि दख'ना ना बेनिखायनो दाम लायो आरोहाय। लाङोबालाय आं कालारखौ बारा मोजां नुवाखै बेलेग कालार दंबावो नामा गोजाफोर? औ दङ नायदो गोजा दख'नाया। आयु मोजांथार माथो दख'नाया। नायलाय दाउसो देलाय जि मोजांखाना दख'नाया आंजों जि समायखागोन। लादो है बाल फैसा गैया होनबा बुजिथारा बियो। आं नायनोल' फैदोंहाय दख'नाया माबायदि होननानै उनावहाय दाउ फाननानै अमा फाननानै बायफैनोसै आङो दा फैसायानो गैयाबालाय आरो। दे लांदो दख'नाखौ मोजांथार नोंजों समायसो गारगोन। माबाहाय कालारखौनो बारा फसायासै आङो गोजाबो नङा पिंकबो नङा गोजाबा गोजा जानांगौ पिंकबा पिंक जानांगौ आरोना आं बारा मोजां मोनासैहाय। मालाय खथ' मानसिफ्रा बेफोरबायदि दख'नाखौनो गानगासिनो दङ मोजांसो नुयो दे लाना थांदो आरो। कालारखौ फसायाखैहाय माबा गोसोम कालार दं नामा? गोसोम कालाराथ' गैयाहाय दङमोन जोब्बाय आरो हाबाफोराव गोसोम कालारखौलाय मानो गाननांगौ जाखो? बेफोरबायदि गोमो गलाफि गोजाफोरखौसो गाननांगौ होमबासो बेरो। हिनजाव गोदानफोरखौ गोजा गोमो गानबासो मोजां नुथारो। ओहोहाय आंनो गोसोमसो नांगौमोन। हाफां फै बांगाल बोरायनाव लायनोसै फै।
লোৱা চোৱা ভণ্টিহঁত বহুত ভাল কাপোৰ আছে চোৱা যিমান পাৰে টাইম লোৱা চোৱা ভালকে বহি চাই লোৱা যোনটো ভাল লাগে লৈ যোৱা नंबाय बे बांगाल बोरायनि आखलखौ बोरै जोंनि बर' सिख्लाफोरखौ फुस्लाय दखना फानो ओंहाय लोगो नांनानै बिनि दारिखौ सावनासो होनांसिगोन ओहो दारिखौ सावना होबा बारा खस्थ' मोननाय नङा डाइरेक्ट दारिखौनो फुनासो होनांगौ फुबासो सागोन औहाय दारिखौनो बुखुमानांसिगोन जानाय नंला जोंनि बर'फोरनि दखनाफोरखौ बिसोरासो दायै मायै बिसोरासो फानग्रा जाबाय आयौ गावसोरनि दखना थांनो ओमफ्राय जोंफ्रा हाया आखाइजों दायो आखाइजों दानानै फानो खस्थ'नि फैसाखौनो मोनफिना बिस्रा मेसिन दङ होननानै मेसिननि अर्डिनारि दखना दिहुननानै दाम खमाव फानसिगोन आरो दाम खमाव दखना ओंखारदों जेबो नङा दे खायसे दाम गोसानि दखना बायनोबो हायाना है बुद्धि गोनांफोरा मा खायदा बोराय बाहायनानै हनै दखनाखौ बिसोरसो मालाय गिदिर खालामलांगासिनो दखानखौ गावसोरनिखौ ভণ্টি এইটো লোৱা এইটো ভাল লাগিছে ভাল হ'ব ভণ্টি চোৱা বহুত ভালকে সাজিব বগা মানুহ যে একদমবাৰে বহুত ভাল লাগিব ঠিক আছে দিয়া লোৱা ভণ্টি भाई बर' हिनजावफोरनि आखलफोरखौ मालाय हारसा बांगालनिफ्रायसो बायनानै लाना थांबाय ओहाय बे तारि दामावा माबाफोर मुलिसो लायो नामा बाल दखना नांनायनि माबाफोर मुलिसो लायो नामा खालि मानसिफ्रा बेनावल' थाङो जेब्लानिफ्राय बिहारि बांगालफोरा दखना बानायनानै फानदों जोंफोरनि दखनाफोरा भेलुआनो गैला बिसोरासो गिदिर दखनानि हलसेल दंलायथारो আহক এইফালে আহক ভাল দখনা আছে আহক যাৰোমন নানিমন আহক मोजां दखना मोजां आइ बांगाल बोराय हा जोंनि बिजनेसखौ मानो सेफायनो फैदों नोंलाय हिंदी में बोलो हिंदी में तुम हम लोग का कस्टमर क्यों चिंता है क्या बोल रही हो नों जोंनि कास्टमारफोरखौ मानो सेना लाबाय थायो हा दारिया बुखु जागोन क्या बोल रही हो तुम लोग तो तुम दखना क्यों बेचता है खिसारा हुआ साला अरे बाबा ये बिजनेस है हर कोई कर सकता है हमने भी किया मुझे दखना बिजनेस करके बहुत अच्छा लगा और मैं दखना बिजनेस को बहुत आगे तक लेके जाना चाहता हूँ तो साड़ी बिक्री करो हम लोग दखना बिक्री करेगा अरे गबर लोग चुपचाप दखना बिक्री करो और मुझे भी बिक्री करने दो आयो बाला जोंखौ गोबोरखिसो होनबाय नामासै औथ' आरो जोंखौ गोबोरखि बुंदोंथ' आरो एसे जारि हरनो ओइ दारि जामाव सुनो मेरा नाम दारी जमाव नहीं है मेरा नाम विनोद कुमार राठौर है राठौर तो क्या हुआ हम लोग के लिए तुम दारी जमाव था दारी जमाव है और हमेशा रहेगा हम लोग का जगह में आके हम लोग का दखना बिक्री करके इतना दम सुटाता है तुम हाँ इतना दम सुटाता है आई बाबू ऐसे दारी जमाव को ओए लड़की ज्यादा मत बोलो ओए दारी जमाव क्या कर लेगा तुम हाँ क्या कर लेगा ओए लड़की तुम ज्यादा मुंह चलाता है जैसा मुंह चलाता है ऐसा भी काम करके दिखाओ हम खुद का मर्जी का मालिक है हम काम करो या ना करो तुम बोलने वाला कौन होता है हाँ दारी जमाव कौन होता है तुम ओए लड़की हमसे पंगा मत लो नहीं तो बहुत भारी पड़ने वाला है ये हांगारी भी किसी से कम नहीं है दिखा दूंगा मेरा जितना भी शक्ति है सबको निकाल के दिखा दूंगा हम लोग का हरिमुआरी दखना को कॉपी करता है चोरी करता है ऑर्डिनरी दखना बना के कम दाम में बिक्री करता है और बड़ो लड़की लोग का दिल जीतता है और हम लोग जैसा दखना व्यापारी को गरीब करता है पाप लगेगा तुमको पाप लगेगा मरने से कीड़ा पड़ेगा कीड़ा क्या बोल रही हो तुम ठीक है कैसे ताई তহঁতে মাথা মাৰিব জানা নাই মাথা মাৰি পেলাই তহঁতেও বিজনেছ কৰিবি ভাল ইনকাম কৰিব পাৰিবি আমি কৰাটো কেলে জ্বলিছে হা কিয় জ্বলিছে हम लोग नहीं चलता है दारी जमाव हम लोग नहीं चलता है हम लोग को उल्लू का पत्ता समझ के तुम लोग हम लोग का दुकान चोरी करके फालतू दखना बना के बाजार में बिक्री करता है और मेरा सामने हम लोग का सामने में दुकान दे के बेचता है और हम लोग से जबान लगाता है तुम्हारा सालाई को हिंदी में मनता है आंबो मिन्थियाहाय जीप होनो खोमाहाय ओए दारी जमाव तेरा जीप को काटेगा समझ गई काटेगा अगले टाइम से तुम हमसे जबान मत लड़ाओ नहीं तो तुम्हारा जुबान से होने मनता है जीवन जान लगे तुम्हारा जुबान को ऐसा काटेगा ना ऐसा काटेगा तुम ओए दखना जारो मन नानी मन मोजा बोलता है ना तुम्हारा ये बोलने वाला को भी टोटली बंद कर देगा हाँ जाओ बाहर में जाओ तुम लोग दखना मोजां दखना दखना लांफय दखना लांफय मोजां खम दामते दिम आहा नहीं लुहुला बेटा हमारा
नै हारसाना जि मोजां दख'ना दङ सोबबानानै सिगांनि हाथाय थाइसेखौ थल्ल' बारग'होगोन आं मिनिनो हायै बायदि मिथिबाय बर' मानसि दख'ना बेफारखौ नुहुराखै नोङो हारसाखौसो नुग्रोदों सिगां आइयो मा राजा माबा हाथायमानि रागा जोङो आच्छा बारु थाइबानि लारु दख'नाफोरा माबायदि दामब्रा ओमफ्राय इदि दख'ना गैना गैया सबनिफ्राय मोजां एकदम दाम खमाव आयौ हाबाब समनिफ्राय मोजांसिन दख'नाखौलाय दाम खमाव बोरै मोननांगौ जाखो होद मा राखें रुखें गोराराब्रा रावफोरालाय आयौ सिलिखा फिथाइ जासै नामाब्रा मानसियालाय हा नोंहालाय मानोथो दाम खमाव दख'ना मोजां नागिरनांगौसै दख'ना मोजांफोरालाय एसेबाबो दाम लाखायोना आइयो मा राजा आंनो बेलेग दख'ना नाङाहाय आंनो लफाय दख'नाल' नांगौ मा मानसिफोरखौ लफाय हैजोंसै नामा नोङो आच्छा बे लफाय दख'नाया मा साइज दख'नालाय लफाय दख'ना दं नामा लफाय दख'ना औ दङ स' लोगोफोर समनि आंखालाव भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबथ'नोसै बेनिनो लफाय दख'नानिनो नेक्स्ट पार्टखौ नोंथांमोना जोबोद थाबैनो नुफिनगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवनो फिन खेबसेबाव दख'नानि पार्टखौनो लानानै फैफिनगोन आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन बाय बाय लोगोफोर